गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ दिनै 10 फेब्रुवारि बर' हारिनि गोथार आरो जारिमिनारि सान। रोजा रोजा बर' मुंख्लं जोहोलाव जोहोलावजोफोरनि जिउ बाउसोमनायजों थांनाय 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि थामहिनबा दिनैनि अक्ट'आवनो बिटिसि गोरोबथा जादोंमोन। बिटिसि गोरोबथाया बिएलटि आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव जादोंमोन। दिनै बिटिसि एकर्ड डे एबा बडलेण्ड डेनि 20थि जोनोम सान। बे जोनोम सानखौ बिपि दोलोआ मोनफ्रोमबो महकुमा आरो जिल्ला थाखोआव गाजा गोमजायै फालिदों। बिटिसिनि बारग' चिफ थामहिनबा बिपिएमनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया मुंख्लंफोरनो बिबार बावना बिटिसि जोनोम साननि बयनोबो गाहाम हामलायथि बावहरदों। मोनसे गोजोनथाव खौरां। बारग' एनडिबि बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिसिनि मोनब्रै जिल्लानि माखासे बारग' एनडिबिफोरनि केसआ उइद्र' जाबाय। मख'नो गोनांदि एनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां रन्जन दैमारिनि केसनि सायाव उदां जादोंना जायाखै बे समाव मिथिनो मोनाखै। बिटिआरखौ गोरबोजों गनायनो हाया बुंदों बारग' मन्थ्रि प्रमेला रानी ब्रह्मआ। बिटिआर एकर्ड आरो सिमा बारनायनि सायाव बर' हारिनि गोख्रों आइजो दैदेनगिरि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि बडलेण्ड मुभमेन्ट समनि आगदा आखाइ गोख्रों राजखान्थि दैदेनगिरि प्रमेला रानी ब्रह्मआ खुगा बेखेवदों। ब्रह्म बिथाङा प्रमद बर'नि बिटिआर गोरोबथाखौ फोथाय खेबस' गोरोबथा बिटिसिनि गासै गोहो मानदान्दाखौ आस'खान्दा खालामबाय होननानै बुंदों। प्रमेला रानी ब्रह्मआ बुंबावदों बिटिआरआ बर' हारिनि थाखाय गोजोनथाव नङा, बेखायनो बेखौ गोरबोजों गनायनो हाया होनना बुङो। लोगोसे प्रमेला रानी ब्रह्मआ बुंबावोदि दावराय देख्रेम नार्जारिखौ हमनायनि आन्दोआव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि आखाइ दं होनना। एबसुनि सानै मावथिखौ गाग्लोबदों। दुथांफोरनि हामलायाव गाज्रि जोखोम जादों। एबसुनि सानै मावथिफोरखौ साबा दुथांफोरा गोफार देगाजों सुनानै गोब्राब जोखोम खालामदों। उदालगुरि जिल्ला सनाय दखरा एबसुनि सानै मावथिफोर बोसोनगिरि आखिता बसुमतारी आरो रांगिरि मिथिंगा दैमारिखौ दुथांफोरा गोफार देगाजों गाज्रि सुनानै जोखोम खालामदों। जोखोम जानाय सानै दुखुथिया सुबुंफोरखौ दायो गुवाहाटी नेम केयार हस्पिटालनि आइसिइउआव थिसननो गोनां जाबाय। जाथायनि गुबै दायनिगिरिफोरखौ हमना गोख्रों साजा होनांगौनि दाबि दैखांदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। उन्दै बैसोनि जुलियाव थांनायनि पुलिसआ एरेस्ट खालामदों। रायजोनि गेजेराव उन्दै बैसोनि जुलिजों लोब्बा थानाय हौवा हिन्जावफोरखौ हमबाय थानाय समावनो दिनै बङाइगाव पुलिसआ गिबि खेब उन्दै बैसोनि जुलियाव थांनाय सासे सुबुंखौ हमदों। बङाइगावनि 2 नं सुपारिगुरियाव उन्दै बैसोनि जुलियाव थांनानै पुलिसजों हमजानाय सुबुंनि मुंखौ जहिर आली मण्डल होननानै मिथिनाय जादों। गोदान पेन्सन खान्थि एनपिएसखौ बोखारना गोजाम पेन्सन खान्थि अपिएसखौ लाबोफिननांगौनि थाखाय दुलाराय आसाम नाङैनो दिनै खामानि मावै सोमावसारनाय हाबाफारि लादों। बेबायदिनो सिमला आन्सलिक एनपिएस कमिटियाबो गोदान पेन्सन खान्थि एनपिएसखौ बोखारना गोजाम पेन्सन खान्थि अपिएसखौ फसंथाफिननांगौनि दाबि दैखांदों। बाक्सा जिल्ला बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय ककलाबारि जौसिन फरायसालि लांगोनायाव ककलाबारि जौसिन फरायसालि आरो ककलाबारि हिन्जावसा गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा गोदान पेन्सन खान्थि एनपिएसखौ बोखारना गोजाम पेन्सन खान्थि अपिएसखौ लाखिफिननांगौनि दाबियाव जथाय खुदिसारदों। 2004 मायथाइनि उनाव साख्रि मोननाय साख्रिआवलाफ्रा एनपिएसखौ अपिएस खालामफिननांगौनि दाबिजों खनले खनले खुदिसारदों आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायदों। गसाइगाव जिल्ला बिपिएमनि मावखुलियाव दिनै 21थि बिटिसि गोरोबथा सानखौ फालिदों। बिटिसि गोरोबथा सानखौ सोरखारि महरै फालिनांगौमोन, नाथाय सरकारा बेखौ फालियैयाव बयबो जोबोद दुखु मोनदों। बे बाथ्राखौ बुंदों बिरला कुमार ब्रह्मआ। मिरु बिपिएम हान्जानि बिथोन बायदि दिनै बिटिसिनि गुबुन गुबुन जायगाजों लोगोसे गसाइगाव जिल्ला बिपिएमनि मावखुलियावबो 21थि बिटिसि गोरोबथा सानखौ गाजा गोमजायै फालिदों। फुंबिलियाव फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनो मान बावनाय बायदि हाबाफारिजों जागायजेनो। बे हाबाफारियाव 5 नं सराइबिल बियामनि एमसिएलए मृत्युन्जय नार्जारि, आगुनि मावफुं सोद्रोमा सफाराम बसुमतारी, गसाइगाव जिल्ला बिपि दोलोनि गायनाथारि बिरला कुमार ब्रह्मजों लोगोसे गोबां बिपि हान्जानि दैदेनगिरिफ्रा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव सिसिबिटिआरनि गासै आफादफोरखौ लानानै बडलेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल 2023 नि सोमोन्दै एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव गुवारै सावरायनाय जायो आरो बे सावरायनाय हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फारियै गायनाथारि कनेन्द्र बसुमतारी आरो लोगो गायनाथारि दिनेश ब्रह्म बिथांमोना बाहागो लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। साननि समावनो बिटिआरआव लुथिदों रां। दिनै फुंबिलि समाव चिरां जिल्लानि खुंग्रिं बाजाराव सिनाय मोनै दुथांफोरा पिस्तल देखायना सासे माइ बेफारिनिफ्राय 2 लाख रां लुथिदों। रां लुथिनाय जाथायखौ मिथिना जाथायसालियाव फैनानै खबर लाफैयो बिटिआरनि रन्जन बसुमतारीया। खुंग्रिं बाजाराव रुट खालामग्रा सुबुंफ्रा जेखि थाखोनि जाया मानो थाबैनो हमनानै गोख्रों साजा होनाय जागोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो रन्जन बसुमतारी बिथाङा।